बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव फोसावनो लादों गेलेमु थाखोनि मोनसे रादाब। सेथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि बरसला दखरा एबसु आरो बरसला आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव खुंनाय जादोंमोन बे गेलेमु बादायलायनायखौ। उदालगुरि जिल्लानि नोलोबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव सेथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंनाय जादोंमोन। 23 आगस्टनिफ्राय जागायजेननानै मैया थामहिनबा 31 आगस्टखालि जोबनानै थांबाय बे गेलेमु बादायलायनाया। बे जोबथा गेलेमु बादायलायनाय हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया बाहागो लानानै बड'फानो बिबार बावजेनो। मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा करुणाकान्त बसुमतारिया गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' बुंथिगिरि रमिय' कुमार बसुमतारिया। जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि इएम डक्टर निलुत सोरगियारिया। रादाब बिबुंथिनि गेजेरजों बरसला दखरा एबसुनि आफादगिरि गोहोम बर', मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारि आरो बिटिआरनि इएम डक्टर निलुत सोरगियारिया माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। बे समाव फै आबुं बाथ्राखौ मिथिनानै लानि। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै सासे मावथि हिसाबै बरसला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बरसला आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव दिनै मुंख्लंफोरनि मुङै सेथि खेबनि थाखाय बा सेथि देग्लाय बोसोराव बिथांमोना मुंख्लं ट्रफि होदों, बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि। दा बेयाव आङो बेखेवगिरि महरै बाहागो लाफैनो मोनना जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला जोंनि ओनसोलाव बे रोखोमनि गोजोन थासारि परिबेकफ्रा बै समाव गैयामोन। बेनिखाय बै आन्चलिकफ्रा गासै दखराफ्रा बे रोखोमनि मुंख्लंफोरखौ गोसोखांनाय हाबाफारियाव माखासे आन्चलिकफ्रा उन जानानै दङमोन। नाथाय दिनै बरसला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद मोजाङै दिनै बे फुटबल ट्रफिखौ दिनै होदों मुंख्लंफोरनि मुङै। आरो बेखौ गोलाव समै जोंनि जेनेरेसना जिहेतुके बड'लेण्ड मुंख्लंफोरखौ गोसोखांनो हानाय बिथांमोननि जि मार्गदर्शन बेखौ लांबाय थानाय मोनसे परिबेकखौ दिनै गायसनदों। आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव जिखिनि स्किल, बे स्किल डेभेलपमेन्टनि खामानियाबो ओनसोलाव जागोन। आरो बेखौनो जोङो जेराव बड'फाया बुंना गालांनाय दुलाराय बर' माहारिया गेरेमसा हारि जानांगौ। आरो बे गेरेमसा हारि जानांगौबा मोनफ्रोमबो बिथिङाव बर' हारिनि गेजेराव बा जोंनि ओनसोलाव गासैबो बिथिङाव रोंखा-फाखा जानो थाखाय जोंनि जेनेरेसनखौ फोरोंनायनि बेयो मोनसे प्लेटफर्म। दा बेखाय आङो बरसला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे इनिसियेटिभखौ बिराद गोजोननायजों फोरमायदों। आरो फैबाय थानाय समाव बिनि गेजेरजों ओनसोलाव मोनसे गोजोन आबहावा आरो अनलायनाय आरोबाव बे रोखोमनि मोनसे जौगानाय मोनसे बे रोखोमनि जोंनि गेजेराव बियो गायसनजागोन बेखौ आं आसा खालामो। मानो होनब्ला बेयाव साराउन्डिं गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा रायजो जानाय आरो बे गुबुन गुबुन हारिनि गेजेराव बे बड'लेण्ड मुंख्लं ट्रफिनि गेजेरजों अनलायनाय मोनसे गोरोबलायनाय आरो खौसेथिया मोनसे बेरखांगोन बेखौ आसा खालामनो हायो। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिनि गेजेराव जोंनि सुबुंफोरखौ आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव थानाय खाथि खाला थानाय गुबुन गुबुन माहारिफोरनि गेजेरावबो जोंनि ओनसोला जाहाथे मोनसे जौगाखां ओनसोल जायो बेखौ नोजोर बोनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फरायनायजों लोगोसे रांखान्थि जौगानाय, बेनि गेजेराव गेलेनाय आयदाफोराव जौगालांहोनो थाखाय दिनै उन्दै बैसोनिफ्राय आन्डार-13 जेरै फुटबलखौ आन्डार-13 फुटबल टुर्नामेन्ट होनाय जादों। बेखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै मोनफ्रोमबो आन्चलिकआव कचिं होनानै बिसोर बिथांमोनखौ उन्दै समनिफ्रायनो मोनसे स्किल गोनां खालामनो थाखाय नाजादों। आरो बिनि गेजेरजों सासे मोजां गेलेगिरि जाहैनायखौ जोङो हास्थायदों। आरो बेजों नुदों दिनै जोङो आसाम नाङै आइ लिग आरो गेलेहैनो हानाय मोनसे परिबेकसिम मोनफैबाय। जेराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसि बेखौ दाना लानायनि गेजेरजों दिनै आन्डार-13 आइ लिग माने गेलेहैनो हानाय मोनसे सुबिदाया मोनफैलायबाय। नङाब्लाथ' आगोलाव बे रोखोमनि गेलेनो हानाय मोनसे सुबिदाया गैयामोन। दा बेफोरबायदि सुबिदाफोरखौ प्लेटफर्मखौ बानायनानै जोंनि गेजेराव उन्दै उन्दै फरायसा उन्दै उन्दै जोंनि जेनेरेसनखौ गाज्रि जि एन्टि ससियेल एक्टिभिटिस बेनिफ्राय गैया खालामनानै मोनसे मेन जिखिनि लामा गावनि जिउ दानाय राहा लामा
बै राहा लामाखौ दिन्थिनाय जोङो खामानिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोदों। दा बेनिखायनो आसा खालामदों बियो दिनै सानसेयावनो जाफुङा, फैबाय थानाय समाव गोलाव सम नांगोन आरो बयबो रायजो राजानि मददथि मोनलायनांगोन आरो बे रोखोमनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायाव दुलाराय बर' माहारिनि रायजो राजाफ्रा दिनै हेफाजाब होदों, अनसायनाय होदों आरो बेनि गेजेरजों जोङो थांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव बर' माहारिया मोनसे गेरेमसा माहारि निस्सय बियो दाफुंजाहैनो हागोन बा गायसननाय बेखौ महर मोनहैगोन होनना जों आसा खालामनो हायो। खुलुमबाय। दिनै फुंगा सेथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ गस्ला दखा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गस्ला स्पर्ट एस'सियेसन जथायै जोङो गिबि खेबनि थाखाय दिनै फैबाय थांनाय 23 आगस्टनिफ्राय जागायनानै दिनै 31 आगस्ट फाइनाल जाफैबाय। बे खेलाखौ जोंनि ओनसोलनि गस्ला ओनसोलनि गोबां मेलेमजिबिफोर आरो गामि रायजो राजाफ्राबो जोंखौ मदद होदों आरो बियो फैबाय थानाय जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जाहाथे जोंनि गस्लायावबो मोजां मोनसे माने आबहावा फैयो गेलेनाय बिथिङाव आरो जिफोर लाइमोनफोरा फरायबाय थादों फरायनायजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो माने जौगानानै माने मानसि सुबुं सम्पद दानो हायो, बिनि सायावबो जों नोजोर होनानै दिनैनि खेलाखौ होनाय जादों। बेजों लोगोसे ओनसोलाव जोंनि जि मुंख्लं जालांनाय साथाम जोंहा एबसुनिफ्राय 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 2 मार्चनिफ्राय बड'फा सोमावसारनायखौ जागायदोंमोन। बै समनिफ्रायनो जोंनि ओनसोलाबो उन जानानै थायाखै। जोंहा सोमावसारनायाव बाहागो लानानै 3 मुंख्लं जालांबाय। सेथियावनो बुद्धेस्वर दैमारि बे जायगानिनो बिथाङा नोलोबारि गामिनिनो आरो नैथियाव जोंहा केटा बर' बिथाङा सिङिमारि गामिनि आरो सासेया जाबाय जोंहा सिरिं बसुमतारी बर' आरो बिथांमोना जोंनि अबदान होलांबाय। बिनि अनगायैबो जोंहा सासे बर' थुनलाइ आफादनिनो सासे जिउ माने मुंख्लं जालांबाय जुगेन्द्र बर' दैमारि, बिथांनि मुङैबो जोङो बे मान होनानै बिथांमोनखौ जोङो दिनैनि खेलखौ होदोंमोन। फैयै फैयै दिनै मोननै टीम हान्जाया दिनै फाइनाल सफैनानै गेलेनायखौ जोङो नुनो मोनबाय मोजां भाबैनो। जोंहा माजबाटनि टाइगार एफसि आरो रामफुख्रि बे मोननै हान्जाया दिनै फाइनाल सफैनानै फाइनालखौ गेलेनायनि माबा जाबाय, गेलेनो हाबाय आरो खोब मोजां मोनसे आबहावा लानानै जेबो नांलाय खमलाय जोंनि ओनसोलाव बेबायदि जायाखै। खेलायाबो जोबोर मोजाङै बाख्नायनांगोन जोङो दखरा एबसु हिसाबै आरो बासा हिसाबै बिथांमोनखौ जोङो बाख्नायदों। बेबायदिनो ओनसोलावबो जोंहा उथिफुनाय सेंग्राफ्रा आरो बेबायदिनो गुबुनखौ नुनानै खेला फारसे मोजाङै फुटबलाव आवगायलांनो हायो बेखौ मिजिंथिबाय दखरा एबसु हिसाबै। नंगौ, जों दखरा एबसु हिसाबै जेब्लानो जोङो बेखौ 52थि बोसोरारि जथुम्मा जोंनि सेलमारि गामियाव जादोंमोन थांनाय बोसोराव, बेनिफ्राय जोङो थांखि लादोंमोन जे फैबाय थानाय बोसोरनिफ्राय जोङो फुटबलखौ मुंख्लंफोरनि मुङाव मान होनानै खेलाखौ होनाय जागोन होननानै। आरो बियो दिनै मोगथां महर मोनबाय जे जोंखौ गामि ओनसोलनि रायजो राजाफोर आरो ओनसोलनि मेलेमजिबिफ्रा गोबां जोंखौ हेफाजाब होदों। रांखावरियावनो बुं, गावनि देहा आरो मोदोम जोंजों हेफाजाब होफादों आरो जों आसा फारिनो हायो, जोङो बेखौ मिजिंथिनो हायो जे फैबाय थानाय बोसोरफ्रावबो बेबायदि माने गेप्स थायाफ्रानो खेलाया अरायसम सोलिलांबाय थागोन। आरो जोंनिया एबसु हिसाबै जोंहा बिबानाव जोंहा 2 बोसोरनि जायो, बिनि उनाव जोंहा गोदान बिबान सोलायनाय जायो 2 बोसोरनि उनाव। हयथ' बिथांमोनाबो उनफारसे आजावनानै लागोन, जिहेतु मुंख्लंफोरनि मुङाव मान होनानै खेलाखौ होनाय जादों बेखौ अरायसम लांबाय थागोन, बेखौ आंहा फोथायनाय दङ। दिनै बरसला आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय मुंख्लं बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय, बे बादायलायनाया दिनै बरसलानि नोलोबारि फोथाराव फाइनाल गेलेनाय। बे फाइनाल गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आं बेखौनो आफा इसोरनिसिम आर'ज गाबो, जाय बिथांमोना बड'लेण्ड आन्दलन समाव बड'लेण्ड दाबिनायाव मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनो, आं बेखौ आर'ज गाबो। आरो जाय बिथांमोना बड'लेण्ड सोरजिनायाव बड'लेण्ड आन्दलनाव नोरजिया जानानै थाबाय, बिथांमोननि मोजां आं हास्थायो। थारैनो दिनै खोब मोजां मोनसे परिबेस, नैबे बरसला दुमदुमा ओनसोलाव गोबां बड'लेण्डनि मुङाव मुंख्लं जालायनाय
बे मुंख्लं जालांनायफोरनि गोसोखांथियै दिनै जोलुर बादायलायनाय, बे बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे बै मुंख्लंफोरनि सोरगोआरि जिउआ निस्थार मोनो, गोजोन जायो, सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो। आरो जोंनि ओनसोलाव बै मुंख्लंफोरनि मुङैनो जि मोनसे बेबायदि ओनसोलनि रायजो राजाफोरनो मोनसे फोरमायनाय, आरो जोंनि ओनसोलाव जायफोरा जोलुर गेलेगिरि बिथांमोनखौ सुबिदा स्कप होनायनि बेयो मोनसे बाहागो। दा बेखायनो आङो दिनै मोननैबो गेलेगिरि, मोननैबो टीमनि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय जासिदों। आरो आं साबायखर जासिगोन जे बरसला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि आरो बेजों लोगोसे बरसला आन्चलिक बा बरसला ओनसोलनि थुनलाइ आफादनि मेलेमजिबि गासैबो बिथांमोना दिनै बाहागो लादों। जिल्ला आफादनि दुलाराय बर' फरायसा आफाद, सेन्ट्रेलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। थारैनो बियो हारि दानायनि मोनसे नेरसोन। हारिखौ जुदि गेरेमसा हारि दानांगौब्ला जोंनि मुंख्लंफोरनि जि बेसेन थैनि, बे बेसेनखौ जोङो गोसोखांनांगोन। आरो मुंख्लंफोरखौ जेब्ला जोङो सिबिगोन अब्ला जोंनि ओनसोलाव जोंनि हारि दानायनि जि सिमां बियो थारै मोगथां महर मोनगोन, आं बेखौनो मिजिंथियो।